नैबे अरिजिनेल मादै आरोना 2 नम्बर गाने ओमफ्राय बे मादैयाथ' 2 नम्बर ओंखाया दा अरिजिनेल ने दे गोजोननाय थाबाय आदैनिसिम ओरैबायदि मोजां न'आव गायनाय नामा मादै मा न'आव गायनाय ए बेयावनो खाना गामिया न'आ आमबारि ने न'आवनो गायो नेखौ गायो ओमफ्राय बेसेबांनि फानो बेखौलाय मोनसेयावलाय माबा 20 थाखानि हगारबाय आं 20 थाखा गथा ने आच्छा मोननैजों 20 थाखानि हगारबाय बे मोननैजों 20 थाखा हाब माथो बहुत खमानो बा जिङि हरैथ' आरो मोनसेयावनो 20 थाखा फानो बिदिखौ ओमफ्राय बे नानिनि नामा बेलाय लाफायालाय दा आच्छा न'आवनो मावखानाय ने दाबो फानगासिनो दं ओमफ्राय बे लावाखौलाय बेसेबांनि फानो 10 थाखा 20 थाखा 10 थाखा 20 थाखा ने थाइसेयावहाय न'निनो नामायलाय एसे बारा हासार होनाय जायाखैना आखान बारा देराखिसै हासार होआ गोबोर होनाय औ गोबोर ने ओमफ्राय ओरैनोबो नै बेयाव थाइसे ओमफ्राय बेथ' लाफा न'आवनो मावनाय गोजा आरोना ओमफ्राय बे नाथुराखौलाय बायनायनि ना नों गुरनाय बायनाय ने ओमफ्राय बायस'नानै फानफिननाय जाबाय आरो ने आच्छा न'आलाय बबेयाव बेयावनो जायगायावनोखा ने आच्छा ओमफ्राय नै ओरैनो आब'आबो फानदों ओमफ्राय आब'नाबो लावथाय थाइनै दङ आरोना नै ओमफ्राय आब' लावथाया बेसेबां फानो 20 थाखा आच्छा ओमफ्राय माथो गोरलै देरख' रोङाखै बारा हासार होआखैदां आब'आ गायनायाव ओमफ्राय ओरैजाय फानदों आरोना नै बे दुन्दिया बायदिसिना बेसोरथ' मावनाय नैबे मादै मोने मावनाय जायो आरोना ओमफ्राय टमेट' ओमफ्राय दाउबो गोरलै फानलायदों नै माथो मादैनि नामा दा एक्सुलि बिराद मोजां सि भिटामिन मैगंहा नै बेयाव मोनजागोन आरोना बेसेबांनि फानो बेखौलाय बाहाग मोनसेयावलाय नाने 20 थाखा ने नै बेखौ 20 थाखानि फानो आरोना नै ओरैबायदि मोजां मैगं बेखौलाय अबाव मोनो बेखौ मानिमुनि होनो दा बेखौ ने मुलिबो ना माइलाय आच्छा ओमफ्राय नों बेखौ खानानै लाबोदों ना बायस'ना लादों फाननो होफैदों ने आच्छा दे बिराद मोजां मैगं आरोना नै थास' खिलि ओमफ्राय बियो जाहैबाय मानिमुनि आरोना मोजांथार मानिमुनिया बे गिदिर जार आरोना बे गुवार बैना एसे होनो बेनो एखेना होमबाबो बे महरा एसे गोसासिन नुदों आरोना आलुजों जानो बिराद मोजां नै बे आलुजों जानोहाय बियो ओमफ्राय मुलिबो आरोना गेस्ट्रिक बायदिसिना सौखि बायदिसिनायावहाय थाङो आरोना ओमफ्राय मादैयानो खादों नामा बेखौलाय आबैनिसो ने आबै ओमफ्राय बेसेबां थफ्ला फानो बेखौ आबै 10 थाखाल' ने दे ओमफ्राय नै ओरैजायबो दङ मैगङा मा मैगं जाखो बिलाय लगाय लाथाय जाहैबाय ने 12 मिसल आच्छा 12 मिसल मैगं आरोना नै बिराद स्पेसियेल मैगं मोनगोन आरो नैबेयावहाय दखानावहाय ओमफ्राय नैबे आबैयानो फानदों आरोना ने आबै नोंनो फानदों दा दे ओमफ्राय बेखौ बेसेबांनि फानो आबै 10 थाखाल' ने जा नैबे मोनसेयाव 10 थाखाल' आरोना बिराद खम मैगंनि दामा बेवहाय बे गाइखेरालाय बेसेबां आधा लिटारावलाय 30 थाखा ने ओमफ्राय न'निनो नामा दे मोसौ माथाम माब्रैसो दंमोन दा ने दे बिनि बिराद मोजां गिलियो नामा आदै मोजांलै आच्छा मोजां गिलिथारोना गोथाव ने अमा बेदरजों ना गोरानजों दे ओमफ्राय बेसेबांनि फानो आदै 30 नट आच्छा दे होमबा ओरैजायबो नै मानिमुनि मैगं बिराद मोजां बिराद मोजां मैगंखौ मोनजागोन आरोना नै ओमफ्राय बे आब'आनो फानदों नै बे बायस'नाय गोजा आब' ने आच्छा दे थास' बेदर ने ओमफ्राय गोथाव जायो नामा बिदियाबो ओमफ्राय बेसेबांनिथो फानो बेखौलाय 20 थाखा ने आलु बायदिसिना ओमफ्राय नै बे नानिया मा सायदोंथाय सोरजिना बिबार मोजां बेबो सोरजिना बिबारा आलुजों जानो गोथाव ओमफ्राय ओरैजायबो नै ओमफ्राय मादै आब'निलाय बेखौ बायस'ना फाननाय ना न'नि बायस'नानै फाननो रोङाहाय आङो न'नि ने आब' ने आच्छा ओमफ्राय बेसेबां फानो बेखौलाय मुथा 20 थाखा ने आच्छा दे
जायबो नै मोजां मोजां लाफाफोर लकेल आलुफोर मोनो दाबा बिफाबांनि फानोथाय नै 500 ओरैजाय नै मासेयाव बे आदै दङ आदैया पकरि माबा मा होनो बेखौ बल्डारनिया आदै थाइनै गथा हाब थाइनैल'खा औ गथायाव हाब थरसेयावहाय थाइनै ने ओमफ्राय नै बेलाय 20 थाखा थफ्ला बेयो 20 थाखा थफ्लानि आदैनिया आस्सा दे ओमफ्राय बेजों लोगोसे नै आरो मादै ना माइलाय आदै मादै आस्सा नै अरिजिनेल नो 2 नाम्बार नङा मादैया ओमफ्राय नै इयाव सावदों आरोना नै मादैया गारामा इयो ने मैसोनि गारामा ना माइलाय हांसोनि नै बेवहाय नारेंखल ओरैबायदि स्टेन्डार्ड बानायना फानो आरोना ओमफ्राय आदैनि नामा नारेंखलाबो ओमफ्राय न'आवनो दंखायोदां औ न'आवनो दंखायो थाइनै गथा दे बेवहाय आं ओरैहाय बारा गुफुं नुवाखिसै एसे गाहाम नुबाय गाहाम गोजानाया ओमफ्राय आब'आनो फानदों नामा मा बेखौ नोंनो फानदों औ आंनिसो मैगङा ए बायस'नानै फाननाय जायो ने औ ओमफ्राय बेसेबांथो जाखो बिदि फाननानै गोबावसै नैबे सेरसेयावहाय 100 थाखा आरोना सेरसेयाव 100ल' बे भुटाननि गंगारफोरनि आस्सा बायस'नानै लायदों ने ओमफ्राय ओजोंनो केजि हिसाब बायोना माथो बाक्सु हिसाब ओमफ्राय बेबायदि सेरसेयावहाय 100नि होला लाब थागोनसो ए औ दा नै बे थाइबाजों 100 गुबुनावथ' थाइबाजों 100 बायना जानाङो जों ओमफ्राय नै बियो सेरसेयावसो 100 थाखा आरोना बेवहाय गैयालाबो 15थासो दङ होनदां नै आनारस जोगोनार खाख्लौ ओमफ्राय नै बेलाय मा बिलाइ ना गोरान ओमफ्राय बेसेबांनिथो फानो बे ना गोरानखौलाय 10 थाखा 100 आस्सा ओमफ्राय माथो आलुआ गोरलैसो 10 थाखानि हरनायसै ने ओरैजाय मोनसे दङ ओमफ्राय बेवहाय गालामाल दखान आरोना ओमफ्राय माइरं दैरंबो मोनो नै बेवहाय दखाना ओमफ्राय आदानि नामा ने आदा दखाना ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो जाखो आदा दखान होना ओमफ्राय ओरैनो जाग्रा लोंग्रा गासिबो माइरंनिफ्राय लानानै कमप्लिटलि मोनो ने आस्सा दे औ दे नै बेवहाय मोनसे साहा दखान बेयावबो लोंनो हागोन जोंनि बर'निनो मेन साहा दखान आरोना ओमफ्राय नैबे आब'आ नामा मालिकआ सानैबो ने सानैजों लोगो नाङा होदों ने दे नै ओरैजायबो मोनसे साहा दखाना बेयावबो गासिबो जोंनि बर'आनो गोजा आरोना ओमफ्राय नै आब'मोना लोंलागासिनो दं आदै मा जाखो पकरि ने गोथाव नामा आदै पकरिया एकदम गोथाव ने बा दे ओमफ्राय बेसेबांनि जाखो आदै थाइबानि आस्सा दे आरो थाइबानि जाबाव 10 थाखा बानाय दे ओमफ्राय ओरैजाय नै दखान मालिकआ बे नानिया नामाथाय ओमफ्राय बेसेबां जाखो नानियालाय बे दखान होनालाय बोसोरसे बारबाय ने बेयावनो होबाय थाखायो नामा आस्सा ओमफ्राय मा सावो माथो गयरिबो सावो मेफाल गयरि होनो दा बिदिखौ आसान ओमफ्राय इलाय माथो पकरिबो बिराद गोथाव नै ओरैबायदि मोजां जाथाव बुस्थु आरोना दे बेबायदिनो होनानै जानांगौ नै बेयावबो मोनसे दं जाग्रा लोंग्रा मोनजायो बेयावबो ओमफ्राय गारिनि थावबो मोनगोन नै पेट्रल ओमफ्राय नै ओरै फंबायमोना एकदम मोनाबिलियाव मोनाखै दे गोजोननाय थाबाय फंबायनिसिमबो ओरैजायबो मोनसे दानो हगारगोन बेखौ ओमफ्राय नै ओरैजाय मोनसे दङ दाउदै बायदिसिना मोनगोन आरोना ओमफ्राय दखानदारिया नानिया नामा बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर जै बर' हारिनि जै